Hello लोगोफोर नोंथांमोनखौ आरोबाव आंनि गोदान भिडिअ फिन खेबसेबाव बरायहरनाय थाबाय ओमफ्राय दायो जोङो थांनो रेडि जाबाय आरो ओमफ्राय प्रग्रामा जोंना 1 तारिखाव जायासै आरो दिनै 2 आवसो थांनानै हरावहा हरसे थाना ओमफ्राय गाबोनसो प्रग्राम ओमफ्राय डाइरेक्ट प्रग्राम खालामखांनानै जोङो न'आव फैफिनसिगोन आरो ओमफ्राय माने इदिनो बारा बाजेटफोरा मिलायैनि थाखायनो 1 तारिखावहा थाङासै आरोना जोङो ओमफ्राय दा दिनै थांसै आरो ओमफ्राय गाबोन प्रग्राम खालामना न'आव फैफिनसै ओमफ्राय दायो नै आङो 3थायावनो सिखारदोंमोन ओमफ्राय दा नै रेडि खालामजोब्बाय बेगफोरावहा सोना लाजोब्बाय आरो दायो आङो ड्रेसफोर सोखांनानै ओमफ्राय आङो ओंखाम संदोंमोन आरोना गुदुं गुदुं ओंखाम जाना थांसै ना 3थायावब्लाबो ओमफ्राय दा जानानै थांनोसै आरो लोगोफोरखौ नेबाय थादों पेकिं जाजोब्बाय ओमफ्राय दा लोगोफोरखौ नेगासिनो दसे ओंखाम इसे जाना लानोसै गारि गाखोबाय लोगोफोर टपि गानजोब्बाय जि गोजांबाय आयौ रिंसार दङ आयौ मावजोब्बाय उनसुआलाय उन्दुबोबाय नै इयाव मानसिफोर गाखोबावनो नागिरदों सिमा गायदांमोन गाखोनो नागिरदों सिमा गायदां गनद्राय गाखोगोन मोनामदो नामा गावखौ ओइ नायदो नाहरबावाखैसो नै गाखोजोब्बाय थरला थरलिफ्रा नै माबाया आपेला गुड मर्निं हेपि निउ इयार टु हेलो गाइस हेपि निउ इयार जेबोखौनो बुंथारालै बेदरासो गैयाना सिखांनाय लादोंमोन ओइयो बेगा हाबगोन भाराफ्रा खांखादो नै आरो दुस्तुआ वा सिखाग्राया बन्द खालामबायना बन्द खालामाखै जायगा थोखाया बैयाव सासे जिराय जागोन केजुलि मोनबाय लोगोफोर केजुलि बाहेरायाव थांगारलायबाय नै दुस्तु लड़काया बिदिल' देखायखायो आंनि भिडिअ नायनो सोरसो बिसोर आयौ गनद्राय हाबा जानो रोङि बुरै राग'नायखौनो जासिगोन हाबा जानो रोङि बुरै राग'नायखौनो जासिगोन पापी गनद्राय रानिया नै जोंनि गारि फैबाय ओमफ्राय लोगोफोर दायो नै जोङो तेजपुर मोनबायमोन आरो तेजपुरखौ बारबाय बारनानै बिसनाथ डिस्ट्रिक्ट जानानै फैबाय आरोना जोङो ओमफ्राय बिथिं नगाव इथिं जानानै थाङासै आरो दा नै थांगासिनो लोगोफोर आयु बिउटिफुल साहा बागान औ मास्क गोदान नामा माहा बायनाय भैरबकुन्द नामा
बेसे बिउटिफुल नुदों जायगाखौ नैबे ससेखौ जा समायना नुदोंमोन लोगोफोर ओमफ्राय आं टेन्थ'नानै भिडिअखौनो लाजोबनो मोनासै आरोना साहा लोंनो ओंखारबाय लोगोफोरजों साहा लामा लोगो आङो दइस जागोन ओमफ्राय मिस्टि माबे लखिमपुर ना लखिमपुर मोनबाय लोगोफोरजों लखिमपुर मोजां नङा बेखौ लानाङा बिराद हामा दुस्थुखालै ओरैबायदि दासो ओंखारनो मोनबाय आथिंफोरानो साजोब्बायमोन जालामोन बोरैबा सिंफोरबो साजोब्बाय ओमफ्राय बिमाखौलाय गोसोखाङाखै बिमा गोसोखाङाखै गोसोखाङाखै जादों हटेलाव हाबसैनि बहा खोरोबाय थांग्रालाय मायो मा जाखो जाखांनि बेगा गन्थङाव इदि साहा नेगासिनो लोगोफोर साहा माला मोनगोन जाबाय खर' साजोब्बाय बिदियाव नोंसोरबो सादो सायाखै आं बुंबोगासिनोसो आंनियाल'सो जादों थांदों साखौ मोनबाय मालाय बिस्रा मिथिया जागासिनो गोथाव जाम्बा जादों जाखायो मालाय ओरैबा मोनसे गोथाव ए मालाय मा खालामदों जानोसै सानसे आलु फ्रायखौ नुना गुगुलुब जादों बेखौनोथ' आंसो जोंनि टीम गोजा गासिबो जोंनि टीम हटेलानो बुंजोबखाबाय गुसुसिना गुदुंसिना बेखौनो जाथ'नोसै दा बेसेबां बेबा 20 थाखा लोगोफोर बगिबिल सफैबाय बगिबिल ना मा होनो बगिबिल Bogibeel tolong get. Wow. Let's start Java. Minitay. Tolong apa nih? Kita gitu tolong apa? Turning kan apa? लोगोफोर दायो जों नै फैयै ओमफ्राय बगिबिल ब्रिज दालांखौ मोनबाय आरोना ओमफ्राय जोङो खोनाबायसो थायोमोन बिदिनो मबाइलफोराव नुयोमोन आरोना बे दालांखौ ओमफ्राय नायनो लुगैबाय थायोमोन आरो आंथ' गोसो सिङाव बिराद गोसोमोन बिराद गोलाव होननायखाय ओमफ्राय दा नै दिनै फार्स्ट टाइम बे दलं साथिंनो थांनानै पार जानानै थांसिगोन आरोना जोङो ओरैबायदि गोजोननाय मोन्दों गोसोआ ओरैबायदि गोलाव आरोना दालाङा ओमफ्राय बिराद मोजां नै बारा गारिफोरबो गैया ओमफ्राय दायो आरो नै दैफोराबो एसे खम आरो बालाबारि जा समायना नुखादों आरो ओमफ्राय दा जों गेजेर ससेयाव फटक लालांसै आरो लोगोफोर माने फार्स्ट टाइम आरो उनावबा फैनो मोनगोन ना मोनला जोंनिफ्राय गोजान मानि जायोना लोगोफोर बेनिखायनो आरो नै दायो दिनैसो फार्स्ट टाइम बगिबिल ब्रिजआव गाखोनो मोनबाय नै लोगोफोर जा समायना बेनिफ्राय लोगोफोर नोंथांमोना सोर सोर बे बगिबिल दालांथिं फैफेरखो आंनि भिडिअखौ नायदोंब्ला कमेन्ट हरबानो जाबाय माबायदि नाङो आंथ' बिराद मोजां नांदों आरोना बिथिं फैनानै ओमफ्राय सोर सोर फैखांखो खोन्थाहरबानो जाबाय दे कमेन्टआव लोगोफोर
दायो जोङो गेजेर ससेयाव फटक लाहैनोसै आरो लोगोफोर बिराद मोजां मोजां फटक लानोसै दिनैनि दिनावबा हले दिनैसो फार्स्ट टाइम फैदों नालाय ओरैबायदि खुसि गोसोआनो नै लोगोफोर जों दा बगबिल ना मा होनोमोनलाय बगबिल सालायनो गिदिंलाया ओमफ्राय ब्रिड्जआवहा माने दसे लाखिबाय आरो जों फैफेराखैना फार्स्ट टाइम नायथावथाव ओमफ्राय फट' गरि लाबाय ओमफ्राय दा गारि गाखोफिनसै आरो बारा गोबावबो लाखिनो मोनदों बिदिब्ला लोगोफोर आरो मोजां मोजां देखायलांबावगोन नोंथांमोननो नै दालाङा बिबो ब्लग दं बियाबो मादि नायखो मोजां नांदो ओरैबायदि मोजां नांदो जायगायानो जायगाखौनो हा खर' सानायानो गालायलायदो मावो जि मोजांखा जायगाया सफायांबाय लोगोफोर ओंखाम उखैजोब्बाय गोदो जाखोदो टाइमा दुइटा 51 जाबाय तिनटायानो जासिगोन सफायद्रायाखै आरोना सफायहांबाय माला सहैगोन जाबाय लोगोफोर खर' साजोब्बाय ओंखाम उखैबाय गन्द्राय मोनाव ने दुस्थु दुस्थु मानसिया लासाव दङ मानसि मोजां मोजाङा सिगाङाव मानसि दुस्थु दुस्थुआ लासाव दं ओइलाय बे आखाइ थिखांनायफोरा गासिबो दुस्थु गोजा जाला बियाबो खर' सानानै आइफन लालायलायनानै दाबो ब्लगखौनो बानाया बियो बाय बाय लोगोफोर बेयाव दोनसिगोन आं जोंखौ फाइनालि नैबेबो ब्लगार गोदान बेबो जाथ'वाखै आरोना फाइनालि ओंखारबानोसै चलो हा थिंग्राय आथिङानो हायस खर'आ जेबो जायाखै नै दा जोंखौ बेहायनो दोनसिगोन आरो बे न'खौ जोंखौ लाबोनाय MLA आनो लुदोंमोननो आरो दा बेहाय बे न'खौ बेखेवाखैबो ओमफ्राय जोंनो फार्स्ट थानो मोनसिगोन आरो ना ओमफ्राय मानसिफोरा जाला आथिं साजोब्बायनो आथिं सायाखै आथिङा बोरैबा हामा सादों सासे मा जाखो तिनटा आयु मासे बुरजा माहा फैसोदों नोंसोरलाय बेयावनो दोनगोन जोंखौ बेयाव खोमसि लाइन नाम सासे नै बिसनाया जि मोजांखा लुगैबाय आङो स्लिम खालाय बोरैबा मोनसे बेखौबो नांगौमोन आंनो आयु आयना नायनो आन्था ओइलाय बेयाव आयना होजागोन इयाव माबा होथ'वाखै न होथ'वाखै अबेलाय सुसमितालाय
Ayo, sebenarnya sana gede ini. Suyun ada sudah. Bunyi sih. इसोरनिखौ नायलायनोसै रुमखौ माबायदि मोजांसिनदां रे खालायनायनि वाव आयु नै सिब्रायानो मालाय साला हिनजाव लानो रोङाथ' जायफोर जाजोब्बाय लोगोफोर सफैबाय नै मोखांफोरखौनो सुवाखै दा जोङो गाहायाव उन्दुनोसै लोगोफोर नैबेयावनो जोंनिया बिसिनाबो दङ ओमफ्राय बिसिनायाव उन्दुला माने दं आरो ओमफ्राय दा बेयाव थोनो थोनो उन्दुला होननानै गाहायाव बबाय जों जिफोर दंखाजोबो गासिबो रेडि बेनिफ्राय लोगोफोर दायो जोङो फेस्टिभेलाव फैबाय आरोना जोंखौथ' फेस्टिभेलावसो लिंहरदोंमोन नालाय ओमफ्राय दा जोंनिया गाबोनसो मोसानांगौमोन आरो ओमफ्राय दा सारा एमएलए सारा दा दिनैनो मोसानो लिंहरनायखाय जोङो ओंखारब्रबना फैनांबाय आरोना जों फैनानै रेस्टखौनो मोनासै माने डाइरेक्ट ओंखारनांबाय आरो ओमफ्राय ओंखामबोथ' मोनजायाखै दायोसो जासिगोन जों दायो जोङो मेंबाबाबो ओंखारब्रबना फैनांबाय नै मोजांखौनो देलायस्लाबबोनो मोनासै ओमफ्राय मोनसे बा मोननै मोसानानै थांफिनसै आरो लोगोफोर रुमाव थाबनो जोङो नै दा गासिबो रेडि जाना दंजोबखायो आरो ओमफ्राय मोसाखांनानै थांसै रेस्ट लायनोसै ओंखाम जाखांनानै गासिबो मेंनाय देहा गोजानै गारियाव गाखोबोना दुरबल जाजोबदो आरोना मानसिफोरानो बेनिफ्राय नैबे दा सार्टिफिकेटखौ जोंनो ग्रुपावनो होदोंमोन आरो ओमफ्राय दा बेजोंनो फटक लालायगासिनो आरो गासिबो बेखौनो दा आं भिडिअ बानायबाय ओमफ्राय आंनि मबाइलजों आं फटकखौनो लायासै आरोना भिडिअल' लागासिनो आरो गारियाव गाखोनांगोन ओंखाम जानाया माहा स्टेजखौ नुहुरासैलै ओंखाम जानो थांसै लोगोफोर मोसाखांबाय मोसाखांबायना मोजांबाय ओंखामा ओमफ्राय ओंखामाथ' सानसे गैखाया मियाव हराव जानायानो ओमफ्राय दाथ' सानसेल' गैखाया गथा गांसेल' जाना फैदो साखापसेल' लोंना फैदो ओमफ्राय दै गैखाया गेस्टिक जाजोबलायबाय आंहाथ' सेस नारखोजोब्बाय उदैया बम दखान दंसोयो नै माबा मुभि फानसोदो অনুগ্রহ করে টিকেট গ্রহণ করুন आय होलाङो थांसो आय लेसि बनाङा Oh my god फाल्टुफोरा दायो जोंखौ नैबे फेस्टिभेलनि दाबायावहा ओंखाम जानो लाबोबाय आरो बेहायनो दा जोंखौ जाहोनानै लांसिगोन आरो आदै गथ'फोरा खर' गिदिंनाय ओंखाम उखैसोबाय लोगोफोर जोङो फुंनि सारिथायाव फैनायानो आरो 5टायाव फैनायानो न'निफ्राय ओमफ्राय ओंखाम जाबोआखै ओमफ्राय लामा ससेयाव माबाल' जाबोदो परदाल' जाबोदो ओमफ्राय जेबो जायाखै आरोना ओमफ्राय जि उखैजोब्बाय लोगोफोर दा हरनि खैथा जाखो टाइमा 6:43 6:43 जाबाय आरोना जि बोरैबा जाजोब्बाय दुरबल गेस जाना उदै सालायलायबाय आंहा मोसानो हागोन ना हाला बायदि माने दिनै मोसाखानामोन आरोना लोगोफोर जोंनिया ओमफ्राय मोसानांगौ जाबाय आरो ओमफ्राय गाबोनबो मोसागोन Đây lấy cái lèo. Mai sẽ đây phải làm con bà. Ngồi thế.
भिडिअसोलाय माय इउटुब चेनेल रेडी आपला सब माजो नायना ब्लगार निउ ब्लगार मा खालामफादाय बेनिफ्राय दा जोंखौ नैबे फेस्टिभेलावहा गथ'फोरनि गेलेग्रा बायदिसिना दं आरोना बेहाय बेरायनो लाना फैदों आरो बेनिनो सारमोना ओमफ्राय दा जों नै बेरायनो फैदों आरो दसे सम मोसाखांबाय नालाय जाखांनानैथ' मोसाथ'वा नालाय बेनिखायनो बेरायनो लाना फैबाय Ay, kuisa dah itu lah. जा जबान जाबाय Kudu deh. Sakam dah ni. Orang lagi di dalam. Ayo. जेफायना दे मा खालामनो जिरायदों नोंसोर बेयाव जाबाय दा मा मावनो दा 30 थाखा दे 30 थाखा बाइस जाबाय बाइस बायाखै दांलै बाय थबनो लायदो मा नङा इदिनोखा बेनिफ्राय नैबे जि गुफुर लानाय MLA सारानो जोंखौ गावसोरनि फेस्टिभेलाव लिंहरदोंमोन आरोना बेहायनो जों मोसाफैनाया बे सारमोननि जायगायावनो आरोना दिगबइयावहा ओमफ्राय दा बेहाय नै जों प्रग्रामनिफ्राय फैना रेस्ट लानोसै दायो हराव नै प्रग्रामनिफ्राय फैनानै आरो मा जाफैलायखो हो गाहाय गोथाव दे सिफ्लिलाय बेनिफ्राय लोगोफोर प्रग्रामाव आं नोंसोरनो मोसानाय भिडिअखौ लाबोनो हायासै भिडिअ खालामग्रा मानसियानो थोआसै आरोना ग्रोब ग्रोबखासो नालाय बेनिखायनो उनाव गाबोननिखौ मोसानायखौ भिडिअ लानो मोनबा होगोन आरोना लोगोफोर ओमफ्राय दा दिनैनि मोसानाय भिडिअखौ नोंथांमोननो देखायनो हायासै ओमफ्राय गाबोननिखौ नाजानायगोन लाबोनो भिडिअ होलाय अरखौलाय गोथाव Kita kita रोंलायाखै दासो बे माला जाजोबनो हागोन जादो बे Aku make up sih kamu gara-gara sinta kadang.